जाथों लोदोआनो जाथों लोंनाय फेनाय रायग्राल' हिनजाव दाजाथों। दासिमबो नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जौ लकेल। बेयो मोनसे बड' मिउजिक भिडिअ। दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नायनानै लादो। बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों बिनान मुसाहारि, रबिना बसुमतारी, फैलाव ब्रह्म, जुलि बसुमतारी, मतिलाल बर', कान्सि मुसाहारि आरो सतिमा ब्रह्म। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों कमल बसुमतारी आरो नैबे भिडिअनि भकालानो जादों बिनान मुसाहारि आरो प्रडिउसारानो जादों बिनान मुसाहारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों मतिलाल बर'। लोगोफोर, नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि बिनान इन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिप्शनाव थांनानैबो नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैगोन। लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअखौ जोंनि गेजेराव थाब लानानै फैबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।